हेलो स्टुडेन्ट्स, जों दिनै मोनसे गोदान टपिकआव मोनसे भिडिअ लानानै फैदों। दा बेयो जोंना क्लास 10 नि चैप्टार 2 नि बिदाब गोबां राशिफोर। दा बे बिदाब गोबां राशिफोरनि सोंनाय बिदां 2.3। दा बे 2.3 निफ्राय थांनाय बोसोरथामाव 2018, 2019, 2020 दा बे थांनाय बोसोरथामाव माबायदि कुइसन फैदोंमोन जों बेखौ सावरायगोन। दा सोंनाय बिदां 2.3 नि से नाम्बार ना, दा बे जोंना नै बिदाब गोबां gx खौ px जों राननांगौ, px खौ gx जों राननांगौ। दा बेफोरबायदि ना gx जों px खौ राननांगौ, बबेबा मोनसे बिदाब गोबां राशिजों गुबुन मोनसे बिदाब गोबां राशिखौ राननांगौ। दा बेबायदियाव थांनाय एसएसएलसि एग्जामफोरावहाय माबायदि फैदोंमोन जों बेखौ नायलांदिनि। दा जोंना 2020 आव 2020 आव 20 मायथाइयाव जोंना फैदोंमोन, मेट्रिक आनजादाव फैदोंमोन। दा कुइसना माबायदि फैदोंमोन नै px बिदाब गोबांखौ gx बिदाब गोबांजों रान आरो रान गासै आरो रान खोन्दा दिहुन होननानै बुंदों। दा नैबेवहाय जोंना px आरो gx मोननै बिदाब गोबां होनाय दङ। दा बे बिदाब गोबांजों जोङो gx जों px खौ राननानै रान गासै आरो रान खोन्दा दिहुननांगौ ना। थिग बेबायदिनो जोङो बेखौ बानायखांनायनि उनाव 2019 निखौ नायगोन। 2019 आव माबायदि फैदोंमोन जों बेखौ बानायगोन ना। बिनि उनावहाय 2018 नि, दा बेखौ जोङो नायलांगोन फारियै। दा जोङो बेखौ बानायग्रोनोसै 2020 नि। दा बे कुइसन, दा 2020 नियावहाय जोंना मा दङ नै px होनाय दङ ओमफ्राय gx होनाय दङ। gx जों px खौ राननो थिनदों ना। रानोबा माबायदि मोनो दाना px बे जाहैबाय बे gx। दा px आव जोंना मा दङ नै x to the power 4 minus 5x plus 6। दा बेखौ जोङो नैबिदि लिरनानै लाग्रोबाय x to the power 4 minus 5x plus 6। दाना जोंना माजों राननांगौ बेखौहाय 2 minus x square होनाय दङ। दा बेवहाय x square आ माइनास सिन दङ, बेनिखायनो बेखौहाय उनथिं लिरनानै होनाय जादों नैबावहाय। दा बेखौ जोङो रानग्रा महरै लिरनायाव नैबावहाय x स्क्वायर खौ सिगाङाव लाबोगोन आरो x स्क्वायर नि जेनाखि माइनास सिन, बे माइनास सिनखौ जोङो सिगाङाव लिरफागोन। बेनि उनाव प्लास 2 x माइनास x स्क्वायर प्लास 2। दा बेबायदि लिरबाय। दाना जोंना गाहाय थांखिया माबे राननायनि बेलायावहाय नैबे माइनास x स्क्वायरजों जोङो मा सानजाबोबा नैबे x to the power 4 खौ मोनो, जों दा बेखौ नायनांगौ। राननायनि बेलायाव जों बेबायदि बिदाब गोबां राशिजों गुबुन मोनसे बिदाब गोबां राशिखौ राननायावहाय मा खालामनांगौ। दा रानग्रायाव जोंना सोलायस्लु दङ, जोंना मा सोलायस्लु दङ x स्क्वायर दङ ना। दा बे माइनास x स्क्वायरजों जुदि जोङो मा सानजाबो, दा सानजाबखांनायनि उनावहाय जोङो x to the power 4 मोनो। दा बेखौ नायनांगौ जोङो। दा नैबिथिं फैदो नै, दा जोङो माइनास x स्क्वायरजों माइनास x स्क्वायर प्लास 2 जों जुदि जों माइनास x स्क्वायर सानजाबो, अब्ला जोङो मा मोनो x to the power 4 माइनास x स्क्वायर इनटु माइनास x स्क्वायर। माइनासजों माइनास जाबाय जोंना प्लास x स्क्वायर स्क्वायरजों जोंना जाबाय to the power 4। दा बेखायनो जोङो बेखौहाय माइनास x to the power 4 मोननो थाखाय माइनास x स्क्वायर सानजाबगोन ना। नैबेजों माइनास x स्क्वायर प्लास 2 जों जोङो माइनास x स्क्वायर सानजाबगोन। दा माइनास x स्क्वायर सानजाबोबा जों मा मोननोसै नै x to the power 4 मोनबाय मोनसे, ओमफ्राय मोनसे जाहैबाय 2 जों माइनास x स्क्वायर सानजाबोबा जों मा मोनसै माइनास 2x स्क्वायर मोननोसै। मोनसे जों मा मोनखो x to the power 4, मोनसे जों मोनबाय माइनास 2x स्क्वायर। दाना जोंहा बेखौहाय दानख'नांगौ। दा दानख'नो थाखाय जों मा खालामनानै लायो, दा बिसिनि सिनफोरखौ जोङो उल्था लिरनानै लायो। दा जेनेबा जोंना नैबेहाय x to the power 4 नि सिना जोंना मा दङ, जेबो गैया माने प्लास, ओमफ्राय माइनास 2x स्क्वायर दङ। दा बिनि सिना जोंना माबे माइनास। दा बेखायनो जोङो बिसिनि सिननि उल्था महराव लिरबाय। जेनेबा नैबेहाय जोंना प्लास दंमोन नालाय, जेबो गैया माने प्लास दंमोन नालाय जों बेयाव माइनास लिरबाय। दा नैबेयाव माइनास दंमोन नालाय जों प्लास लिरबाय। दा बिसिनि थार सिना दा नैबे गाहायाव लिरनायासो जासै दाना। दाना जों दानख'बाय, बेजों दानख'बाय, जोङो 0 मोनबाय। दा जों 0 खौ लिरासै ना। दानिया जोंना नैबेसो मोननैनि बेलायाव नैबेसो मोननैजोंथ' जोंना दानख'जाया, बे माबे जोंना नायलाय, बे जाहैबाय 5x, बे जाहैबाय 5x स्क्वायर। दा बिसोरो आलदा बिदाब। दा बेखायनो जोङो सिगां नैबे x स्क्वायर गोनांखौ लिरग्रोबाय नैबेवहाय
मा मोनखो जोङो 2x स्क्वायर मोनबाय बेखौ लिरग्रोबाय जोङो दा बेनि उनावहाय जोंना मा आद्रा बिदाब दंबावोमोन गोजौआव दा जों बेखौ नैबेथिं लिरफैबाय -5x + 6 दा जोंना अब्ला नैबेखौ मोनबाय जोङो 2x स्क्वायर - 5x + 6 मोनबाय जोङो दाना जोङो दहायनि बायदिनो मा नैबे -x स्क्वायर जों मा सानजाबोबा जोङो 2x स्क्वायर मोनो जों बेखौ नायनांसिगौलाय मानो होनबा जों नैबेखौ रानग्रोथारनांगौ 2x स्क्वायरखौ दा बेनि उनाव जोंना उननिया उननि जालांबाय थागोन दा जोङो बेखौहाय मा सानजाबोबा जोङो मोनो दा जोंहा मोनोनो -2 ना -x स्क्वायर जों जेब्ला -2 सानजाबो अब्ला जोंना माइनासजों माइनास मा जागोन +2 ओमफ्राय मा जागोन x स्क्वायर अब्ला जों +2x स्क्वायर मोनगोन ना बेनि थाखायनो जोङो दा मोननैजोंबो ना नैबे -x स्क्वायर जोंबो ओमफ्राय +2 जोंबो जों मा सानजाबनोसै -2 सानजाबनोसै दा -2 सानजाबबा जोंहा मा मोनसै 2x स्क्वायर मोनसेया जाहैबाय -4 दा 2x स्क्वायर जों दहाय सिनखौ उल्था होनाय बायदि बहायबो उल्था होनानै लाबाय दा नैबेना प्लास नालाय दा जों नैबेयाव माइनास होबाय दा बैथिंना माइनास नालाय प्लास होबाय दाना जों मोनबाय मा मोनखो बेजों दानख'बा जों 0 मोनबाय दाना -5x आरोबाव दङ दाना नैबेहाय मा दङ +10 दा जों बेखौ दाजाबबाय नालाय 10 मोनबाय जोङो दानिया दा बे नैबे रानजाबावगोन नामा नैबे -5x + 10 आ जोंना -x स्क्वायर + 2 जों रानजाबावगोन नामा दा बेयो रानजाला दा मानो रानजाला मानो होनबा नैबे जोंना रानग्रा बिदाबनि ना रानग्रा बिदाबनि डिग्रिया जोंना 2 नाथाय नैबे रानग्रा बिदाबनि डिग्रिया जोंना मा बे 1 थामहिनबा रानग्रा बिदाबा जोंना जौगानै ओमफ्राय नैबे जाबाय जोंना हांखोआरि बिदाब अब्ला जोङो जौगानै बिदाबजों जों हांखोआरि बिदाबखौ राननो हाया मानो होनबा जोंना देरसिनजों फिसासिनखौ रानजाया मालाबाबो रानजाया ना दशमिक होनानैसो रानो जों नाम्बार्सनि बेलायाव नाथाय नैबेयाव दशमिकनि खोथा फैया जेनेबा जोङो 5 जों जोङो 2 खौ राननो हायो नामा हाया ना जेब्ला जों दशमिक हरा अब्ला राननो हाया जोङो नाथाय नैबेनि बेलायाव जोंना दशमिक गैया दा बेखायनो दा राननाय हाबाफारिया जोंना बेखिनियावनो जोबो ना दाना बेखिनियाव जोबबाय नालाय अब्ला जोङो रानगासेखौ मा मोनखो नायदो जों रानगासेखौ मोनबाय बहाय दा रानगासेया जागोन जोंना नैबावहाय मा अनजिमा फैखो जोंना बे जाहैबाय रानगासे अब्ला मा फैखो -x स्क्वायर -2 आद्राया मा थाखो नैबाव मा थाखो लास्टआव दा बे जाहैगोन जोंनि आद्रा -5x + 10 ना अब्ला बेनो जाबाय जोंनि एन्सार दा बे जोंनाव बेसेबां मार्कनि फैयो टटेल 3 मार्क्सनि फैयो ना 3 मार्क्सनि फैयो बेयो दानिया जोङो 2019 निखौ नायनोसै 2019 आव मा फैदोंमोन दानिया दाना 2019 आव नायदो नै 2019 आव फैदोंमोन जोंना 2019 आवहाय px बिदाब गोबांखौ gx बिदाब गोबांजों रान आरो रानगासै आरो रानखोन्दा दिहुन दा बेनाबो एखे रानगासै आरो रानखोन्दा दिहुननांगौ राननानैनो दिहुननांगौ दा जोंना px आव मा दङ x³ - px जों माजों राननांगौ qx ना px बिदाब गोबांखौ जोंना जेनेरेलि जों लेखायाव gx मोनदों नाथाय नैबाव qx होदों दा बेबायदि होबाबो आन्दायनो नाङा दा बेवहायनो रोखायै बुंखानाय नै px बिदाब गोबांखौ qx बिदाब गोबांजों रान होननाय दंखाथारो दा बेखौ आन्दायनो नाङा दा जोङो बेखौ qx जों px खौ राननोसै ना दा अब्ला नायदो राननायावहाय दा जोंना px आव मा दङ नै x³ - 3x स्क्वायर + 5x - 3 दा qx आव जोंना x स्क्वायर - 2 थिग एखे रोखोमैनो जों लिरनानै लाबाय होनाय दंखौ लिरग्रोबाय जों जेनेबा होनाय दं बेबायदि लिरनानै लाबाय px = x³ - 3x स्क्वायर + 5x - 3 ना ओमफ्राय बिदि लिरनानै लाबाय जोङो दानिया राननोसै राननायनि बेलायाव जोंना दहायनि बायदि एखे प्रसेस ना राननाया बयबो गासिबो एखेयानो जाजोबखायो नैबेवहाय x स्क्वायरजों मा सानजाबोबा जोङो नैबे x³ खौ मोनो बेखौ नायग्रोनांगौ जोङो दा x स्क्वायरजों जोङो x सानजाबोबानो जोङो मा मोनो x³ मोनो x स्क्वायरजों जोङो x सानजाबबाय x³ मोनबाय -2x जों जोङो x सानजाब -2 जों x सानजाबबाय जों मा मोनखो -2x दा बेयाव लिरबाय जोङो x³ दा गुबुन मोनसेया जोंना मा लिरबाय जोङो नैबाव 2x दा 2x खौ जों माने बिथिं लिरदों मानो होनबा जोंना गोजौआव 5x दङ गाहायाव जोङो 2x ना
जुदि स्केयार दंबा जों नैबेहाय लिरफैनो हागौमोन नैबेखिनियावहाय दा जों बेयाव लिराखै दा जों नैबेथिं लिरदों मानो लिरदों जाहाथे जोंना दानख'नायाव मोजां जायो बेनि थाखाय बिथिं लिरहैखानाय जादों 5x 2x जों माइनास जागोन x स्केयारजों x जोंथ' माइनास जाया नालाय दा बिथिं लिरहैनाय जाबाय बेखौहाय दानिया दा बेखौ मोनखांनायनि उनाव जोङो माइनास खालामबा जोंना नैबे सिनखौ सोलायलायबाय जोङो माइनास बा प्लास प्लास बा माइनास दा बेबायदि महराव सोलायबाय बिनि उनाव दाना नैबे गोजौआव मा दङ बेखौ लिरगोनसै जोङो x स्केयार दंग्रोन नालाय जों x स्केयारखौ लिरगोनसै माइनास 3x स्केयारखौ लिरग्रोबाय जोङो प्लास बेजों जों दाजाबबाय 7x माइनास 3 ना दा बे फैबाय दाना जोङो माइनास 3x स्केयार मोननांगौ ना माजों मोननांगौ नैबे x स्केयारजों सानजाबनानै जों माइनास 3x स्केयार मोननांगौ अब्ला जों मा सानजाबनांगोन माइनास 3 सानजाबनांगोन जोङो ना माइनास 3 सानजाबनांगौखौ जों बाव होबाय गोजौआवहाय दहाय x सानजाबनांगौखौ जों गोजौआव होदोंमोन दाना माइनास 3 जों जोङो 3 x स्केयारखौ सानजाबबाय जोङो माइनास 3 जोंहाय अब्ला जों मोनबाय माइनास 3x स्केयार दा माइनास 3 जों 2 जों सानजाबबाय जोङो प्लास 6 मोनबाय ना दाना जों बेवहायबो लिरबाय माइनास 3x स्केयार प्लास 6 दा सिनखौ सोलायबाय बेना प्लास बेना माइनास जाबाय अब्ला बे मोननैजों केन्सेल थांबाय 0 जाबाय बेयो ना ओमफ्राय दानिया फैबाय जोंना ओरैजाय 7x फैबाय बेजों दाना माइनासजों माइनास जाबाय दाना माइनास 7x माइनास 9 जाबाय बे ना अब्ला बे 7x माइनास 9 आ जाहैबाय जोंनि आद्रा ना ओमफ्राय रानगासेया जोंना मा मोनखो जोङो x माइनास 3 ना दा एखे रोखोमैनो जोङो 2018 आव मा फैदोंमोन बेखौ नायदिनि 2018 आव जोंना मा फैयामोन दा 2018 आव फैदोंमोन नै x प्लास 2 जों ना x प्लास 2 जों नैबेहाय x प्लास 2 ना x प्लास 2 जों 2x स्केयार प्लास 3x प्लास 1 को रान दा बेखौ राननोसै जोङो दे नायनि मारै खालामदों दाना जोङो x प्लास 2 जों जोङो माखौ राननो थिनदों 2x स्केयार प्लास 3x प्लास 1 को राननो थिनदों अब्ला x प्लास 1 जों राननांगौ नालाय जों x प्लास 1 को बिथिं लिरबाय दा माखौ राननांगौ जों बेखौ सिङाव लिरो दा लिरबाय जोङो दा x जों जोङो मा सानजाबोबा 2x स्केयार मोनो दा जों 2x सानजाबनांगौ नै 2x सानजाबोबा जोङो मा मोनगोन 2x स्केयार मोनगोन दा एखे रोखोमैनो जोङो 2x स्केयार लिरबाय बेवहाय दाना जोङो 2 जों 2x जों सानजाबबाय मा मोनबाय 4x दा सिनखौ जों सोलायबाय माइनास बेनाबो माइनास दा 4x माइनास 3x जाबाय अब्ला जोंना बेयाव मा फैनोसै माइनास x फैनोसै दानख'बाय जोङो 4आ देरसिन नालाय 4नि सिना फैबाय माइनासआ दा बेनि उनाव प्लास 1 ना दानिया जोंना x जों मा सानजाबोबा जोङो माइनास x प्लास 1 मोनगोन ना माइनास x मोनगोन जोङो थारमाने माइनास 1 सानजाबोबा जोङो x जों मा मोनो जोङो माइनास x मोनगोन दा बेखायनो माइनास 1 सानजाबबाय जोङो दा मोननैबो माइनास जाबाय दा नैबे माइनास 2 जाहैबाय ना गोरलैथार सिम्पल दा बेवहायनो 3 नाम्बार मोनगोन हायोबानो दाना जोंना बेजों केन्सेल थांबाय 0 जाबाय बे गैला केन्सेल जाबाय दानिया जोंना नैबे 1 जों नैबे 2 जों प्लास खालामबाय 3 मोनबाय अब्ला बेवहाय जोंना आद्राया मा जाखो आद्राया जाहैबाय जोंना 3 रानगासेया जोंना मा जाखो 2x माइनास 1 ना अब्ला भेरि सिम्पल बेयो गोरलैसो दा बे फैयोबा मिस खालामनो नाङा लिरनानै हरथार गोरलैखा दा बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे जों भिडिअखौ आपल'ड खालामबानो नुबाय थायो।